Videographer. So दिनै फैफिनबावबाय आरोना फैफिनबावबाय दिनै खेनसेबाव दासिम ब्लगारजों ओमफ्राय भिडिअ मुंख्लंफोर बिसोरो हादरनि थाखाय जिउ बावग्रा ना मा होनो बिदिखौ भिडिअ खालामनाया माबा फाननाय बायदि बिबारखौ जासिगासिनो मेसें बाल' बारो बिबारा राव समायना माखासे Coba kau deng. Coba kau deng. Setengah jam baik. Naik dong, dah dong. Oitasa, siapa tu masih gemen. Siapa tu jauh mana? Jika mana, salah pasal gua. Biski gua owner nggak salah dia. Baik, baik. Kau ini bisi saja. Deh, mencik apa? Jadi kita nang sini. Ide bar. Oh, sir. Kapal. Oi, thang sida. Thang dua. Sini deh. Oi, thang dua. Foto camera ni aku. Selamat lain berdua ya Australia ya. Halo.อยู่ว่าคนนั้นเลยจ้าเลยสิมาแล้วเลยsini. Kon betulคนนั้นอะไรเขาโทษนั่นอะไรจะคนนี้ช่วยกันนั่นนี่. 상하면서 그저 가네래. Biski sana nubai video खालामलायगासिनो नै माबायदि खेबो माबायदि मायो साइज नायगासिनो आंखौथ' मिथिखाया गावस्रा सालजोंलाय अबाखै जावबाय फट' हर थांफिनसै दा
माबायदिसो थाबायबोखो लामाया जोब्बाय गाबजिनायफोरबायदि सेन्देलफ्रानो दाखालि बायदियावसो एसे साजायदों एसे गासैबो मार्टियासो आरोना खाम्फा जोनोम सान खाथियाव एसे साफासिन जायो फोसाबनायफ्रा एसे साबसिन फोसाबो आरोना बिदि आरो गासिबो मार्केटसो खाम्फा बानायनानै दोनजोबनाय फारनैजोंबो दं आरो ओरैबो खावसे ओरैबो खावसे ओरै खावसे फैलायबाय आरो जोङो भिडिअ खालामनांगौ बोरै बानायो बोरै दे चलो बारनाय बार नों दसे थाथ' खारनाय सम नों दसे थाथ' दै फुलानायजों समायसारदों माराम खाजोबबायना ओंखायनो उफाय गैया नै बिदि बारलांगोन दा एसेबो फुलि फैखाबायलै मानो बारबावनांगौ जानला मोनलासो बिसोरो